Happy Sana, welcome. Most welcome. Yeah, hey, Happy New Year ya. Welcome hello my hi. Happy New Year Sona. Happy New Year to you. Jangan happy na. नोंनि खाथियावलाय थान्दा ना गरम बाल निउ इयारनि ना मारिदों नामा नोंहाबो नाइटनि निदान फैदों जोंहा हेपि निउ इयार होनदों आरोना मस्ट वेलकाम निदान जोंहा आंनि एलबियाव बरायबाय आरोना पार्टि जायाखै नामा मा होनखो एबिया गोदान बोसोरावबो गोजोननाय गैया आंहा सना गैया बिदिसो नामा मालाय बेसे जरा जरा दा बुंसै लाइक दान होनदों निदाना थेंक इउ स माच लाइक होनो थाखाय सोलाबायबाय आरोना ओमफ्राय आंहा एलबि होनाङा एबिया आंहा हारसिंसो सनानो आयै एसे दुखु खोनाखादों आं दहायो एसे आथिं गाहेनो फैनो हानै थाबायनो हाया नंगौना नङाथाय सागासिनो हाखराव गाब्र'दों बिदि एसे सागासिनो आरोना निउ इयार माबानि पार्टि जाजोबदों दाहाय मानसिफ्रा फैथारा माथो सना थांगोन ना माखो नोंलाय थांगोन ना माखो एबिया मा होनखो दुखु गोनां जिउआव रावबो आंगो गैया बेखौ आंबो मोनथिबायनो मोनथिबाय आरोना दासो मोनथिदों नोङो गोजानावल' गोदै नामा ने एबि जोंहा मिक्सना फैदों ओइ मिक्सना 1 थारिखआव जाखो ना मा थारिखआव जाखो आं भिडिअ नायदोंमोन दहायो ओमफ्राय मोनबाय डकुमेन्टसा मिक्सना वेलकाम सना आंहाबो नै फाग्लिथार वेलकामखौनो खालामग्रोआखै डाइरेक्ट माबासो रायखांग्रोबाय खुगाया वेलकाम मस्ट वेलकाम हाय मिक्सना हेपि निउ इयार पार्टि गैया नामा ओमफ्राय एबिया बे बोसोरा आंनि थाखाय मा जागोनबा सनानो नोंनि थाखायथ' मोजांसो जानो लागासोमोन ओरैसो आंहाबो टिना आब' फैदों जोंहा मस्ट वेलकाम आब' टिना लाइक दानागै होनदों थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय नै दाना लावखार ओंखाम जायाखै नामा आगै दहाय जाहैदोंमोनहाय 2 घन्टाल' गैया टिनाया हेपि निउ इयार होनदों हेपि निउ इयार टु जोंहा आब' टिना ना गुमै जाखो पार्टि जायाखै नामा जोंहा भारत पिके फैदोंहाय वेलकाम आब' सना मा खबर होनदों खबरा माजरते गेजेरावनो आरोना भारत हेपि निउ इयार भारत मस्ट वेलकाम आंनि एलबियाव एबिया मिनिबाय आरोना भारतआ हेपि निउ इयार होनबाय मिक्सआ मा होनखो मोनाखै होआखै हांगामा गेदेर जादों र' पुलिस केस हैसे जादों सेकेन्ड पार्टखौ
होथ'वाखै आदसा ओमफ्राय दे मोजाङैनो निदाना एबे भाइ हेपि निउ इयारलै भाइनो इया मोजां जामारगोन होनना मिनिबाय। औ जामारगोन बिराद मोजां जागोन नोंनि दिना माबाया बे बोसोरा। मिक्सा एसेम सना होनबाय आरो दुखु आरोना आइ एम प्लाट आगैनो आदसा दे लागाय गैहाय आथ'फ्लायानो 2 घन्टा 3 घन्टानि थाखायल' ओंखारलांनो माबानो हायो बहाय प्लाट जानो उफाय गैया माबाथिना मिक्सेला एबे सना गोसो गोजोन गैयालैनो आरोना इबियानि दा सेम टु इउ आदानो दिनैया मा खबर मिक्स ओमफ्राय मोनफिनबाय डकुमेन्टखौ होनदों आरोना भारतआ आब' सना ओंखाम जाबै होनदों। आं जायाखै दाबो ओंखाम जाला दिनै। निदाना भारत पिके भाइ हेपि निउ इयार होनदों। नागाया हेचुटु मस्ट वेलकाम हेलो फ्रेंड बोल रहा है थैंक यू सो मच लाइक देने के लिए। नागा छोटू पार्टी है कि नहीं है न्यू ईयर के लिए पार्टी खाया कि नहीं होनदों। इबिया मिक्स सना मा जाबारखो सना होनदों आरोना नागा हास्रा हे एबिया टिनालै सना मा खालामदों होनदों आरोना नागाया मिनिबाय टिनाया भारत होनबाय सिम्पोल फैदों जोंहा हासिना मस्ट वेलकाम। अबेसिम मोनखो ट्रेना मा जायगासिम मोनखो खोन्थाहरदो हेपि निउ इयार जोंहा हेलौ होनफैबाय आरोना हेलौ बोरो माबाया दाउखुमाया टिनाया एबि जाला होनदों सिम्पोला हेलौ जोंहा अन आरोना एबिया मा होनखो आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ होननानै गाबबाय आरोना नांगौआनो गैया नामा नोङा ओमफ्राय थोस निदाना अन थेंक यू भारतना निदान दादा आपको इतना मेसेज किया कल रिप्लाइ दिया नहीं ना होनदों आरोना मिक्सेला मोनाखै एजेन्सिनि मालिक फैदोंमोन ओमफ्राय सिगांनि केसफ्राबो बुरखांजोबनाय बादि जादों एजेन्सिनि आइफन थालान्दो बुला बुसियाव ओमफ्राय केस हैनो थांदों र' मा जायोथाय एसेम सना होनदों आरोना इबिया टिना सना नांगाबबाय भारतआ हा टिना होनदों सिम्पोला दाउखुमैया नोंनि बिखायाव दंनो अरथाबफैदों नामा बिलाय दाउखुमैया भारतआ हा टिना कल किया था रिसिभ क्यों नहीं किया आप होनदों टिनाया बोसोर गोदानाव बिदिसो जाबाय मिक्स होनदों औहाय ओमफ्राय जोंहा बान्दा कबि आया हे मस्ट वेलकाम सोर जाखो बे नागाया जागोनदां हेलो फ्रेंड होनबाय आरोना वेलकाम नागा बान्दा कबि मेरे एलबी पे सिम्पोला नों मेसेन्जाराव फन खालामनो हाया सुनि होनदों आदसा र' बान्दा कबिया हेलौ होनबाय आरोना मिक्सा लै एसेम सना मा होनबावनो होनदों आरोना एबिया गावहा मोजां फैबाय आंनि सनाखौसो फेहोना लाबोबाय नों बि होनबाय बियो जेरावबो बिदिनो र' होननानै थ्रद बोयो बिदिनो बेना ओंखायनो सिगांसो फैग्रोखायोहाय ओमफ्राय सिम्पोला लाइक दान होनदों थेंक इउ स' माच सिम्पोल लाइक होनायनि थाखाय निदाना भारत पिके भाइ मैंने थोड़ा बिजी है रे भाई होनदों आरोना मिक्सेल अन बान्दा कबिया हेपी जनवरी टक्की खा लो क्या टक्की रे बाबा टट्टी पार्टी क्या मेरा तो पार्टी नहीं है रे ऐसे माय लेडी बेस्ट फ्रेंड है होनदों भारतआ टिना अके होनबाय बान्दा कबिया अके जाबाय मिक्सा आं गोसो मोजां नङा दे सना सम मोनोबा फैफिनगोन आं होनदों आरोना दे मिक्स जेबो नङा ओमफ्राय दे
ओमफ्राय बान्दा कबि हंस रहा है भारतआ अभी का भात नहीं निदान दादा होनदों। अभी का भात नहीं होनदों आरोना। सिम्पोला मा खबरलै बथ' लोंखौ हो मा खबरखै बथ' लोंखो ना मा होनखो खय बथल लोंखो होनदों खोमा ने गैया बे जिखिनि नुदों बेल' आरोना। बिया सिम्पोल साल्थि नोंबो जाला नामा होनो टिनाया मिक्स दे होनदों आरो सिम्पोला बे साल्थि जायो होनो मिक्सा अके एसएम सना होनदों। जय हनुमान जय बजरंबली फैदोंहाय कौन है ये बाबा वेलकाम मोस्ट वेलकाम मेरे बेबे कहाँ से आया है नया है तो सब करके जाना मेरे चैनल को। आपका चैनल है तो मैं बैक करूँगी आपको बाद में। जय बजरंबली बोल रहा है टिनाया भी आगै मा खबर होनदों। खबरा आंना गैयाहाय आथिङानो गाहेनानै माबासो एसे सानानै दं लोरिनानै दं। खबरा गाज्रिसो जाबाय आरोना आंनाबो एसे निउ इयाराव जारलासो जागोन। ओमफ्राय एबिया खुगाजों खिहोबायनो बिदिसो जाना दं। खुगाजों खिखायो बियो गाहाय गाहायथिंबो खियो खुगाथिंबो गोजौथिंबो खियो बियो। बाथोन जाग्रा बाथोनबो जासोगारो बियो ओंखामखौनो जायाबा मोनायावबो जायाखैनो फुङावबो जायाखैनो बिदियालाय मा खिगौआ माया जागोन। सिम्पोला एबे साल्थि मा ओंख्रि संखो होनदों। टिनाया दे मिक्स होनबाय निदाना अन जाय हनुमाना मा खबर हो मा खबर ना मानखो बुरा खबर है रे जय हनुमान भारदा आबो सुना आपका रियल नेम क्या है मेरा ऊपर में ही है वो रियल नेम भारत पीके एबिया सिम्पोल बयलारसो होनबाय। बि जोहोलाव फैदों जोंहा वेलकाम जोहोलाव मस्ट वेलकाम लादों नामा नोंबो हेपि निउ इयार हाय लादों नामा टिनाया मिनिबाय आरोना जोहोलावा प्लेट आदसा सिम्पोला एबे साल्थि गोथाव दे नो एबिया बि बसु फै सुना खाथियाव नोंखौनो नागिरो आं आदसा गोजानद्राय जाबायना दा नै बारबो बारगासिनो अखासो हागोन ना मागोनथाय। टिनाया एबे खर'आ गिदिंबायनो आइया बिदिसो जादों आरोना दे लासै लासै। जोहोलावा मा आखर जाखो इराबिना उद्रु ना मा जाखो बेलाय एबिया सिम्पोल होनना मिनिबाय निदाना खाना हो गया है क्या पीके भाई होनदों। भारतआ आबो लाइट नहीं है क्या हाँ लाइट नहीं है अभी पता नहीं अभी हवा चल रहा है ना लगता है पानी आएंगे इसलिए लाइट भी नहीं है आज। एबिया टिना सना होनबाय आरोना जोमाव अन मस्ट वेलकाम जोमाव पार्टि जायाखै नामा नोंहा हेपि निउ इयारनि पार्टि गैया नामा सिम्पोला एबे साल्थि नोंना गैलानो जोमाव अन भारतआ हाय जि निदानादा होनदों हाजी निदानादा होनदों आरोना। टिनाया भारत आप खाना खाया होनबाय। एनार फैदों जोंहा मस्ट वेलकाम माजों फैखो साइकेलजों आरोना वेलकामहाय जोंहा मस्ट वेलकाम पार्टि गैया नामा भारतआ हा टिना होनबाय जोमाव बियो खि खोनाला सना फेबाय आंनो आदसा दे खोनायाबाबो एकदम कम्पिउटार बायदि टेक टेकल' हरदो नोङो। भारतआ आज क्या कर रहा था टिना होनदों जोमावा एनार हेपि हलि नो सिम्पोला अन एबिया सिम्पोल साल्थि गैला बियानो गासैखौबो खालामजोबो नो निदान अन आंहाल' दाय नामा लानाङा लोंनाङा होनबाबो जेरावनो सिगां बियो आंहालाय मा दाय जाखो मा एरखो बियो र' बेखौ। ओमफ्राय निदानन जोहोलावा अन आरोना एनारन लाइक होनदों आरोना थेंकिउ सोर लाइक होआखै अननानै लाइक होदो सनाफोर। टिनाया मैं तो खाना खा नहीं पाया मुँह से निकाल रहा है मेरा आदसा मुँह से कितनी बार हुआ है होनदो बि जोहोलाव अन थेंकिउ सिम्पोला एबे साल्थि बियासो दाय जाबाय नों आंनिखौ होनना मिनिबाय नङाबा एक नाम्बार दाय होखायो गावनि आखलानो थिग नङा ने सिम्पोल
एरदों बियो साला एरदों गिथिका फैबाय नै हेपि निउ इयार सनाफोर नै फैलायबाय आरोना वेलकाम जिउआवथार दिनैया आखाइ दैखोबाय आरोना एबिया बि नों आंनि सिमांनि हायनारिनो हालाय हाफाय नामा एबि भारतआ लाइक देन आब' होनदों थेंक इउ सो माच लाइक देने के लिए कौन लाइक नहीं दिया है प्यार से लाइक दे दो प्लीज दारू ज़्यादा पिया है क्या ऐसे मोनदों भारतआ एबिया सिम्पोल बियानो दाय मावखायोनो हय गिथिखाया जोहोलाव दिबाना सुना मा खबर होननानै लाबोबाय नै जोहोलावा बियो खि सना हेपि दिवालीनो बबेनिखौ खोथिया लाना फैदों नोंलाय हरेकबालि नामानि हेपि दिवाली नामा ओमफ्राय थिनिया आज पार्टी था घर में अच्छा एबिया सिम्पोल साल्थि हनैनो भारतआ थिना ओमफ्राय एनारा हेपि निउ इयार होनदों खोमा आरोना जोमाव ऐसे माबो खरले हेपि दुर्गा फुजा एनारा हेपि निउ इयार होनबाय हेपि निउ इयार ओमफ्राय जोहोलावा आं जालालै दिवानि दिनै प्लेट जाबाय आं हा हानो प्लाटआ नोंबो आंबो गासिबो एसे होनदो र' जायाबाबो दसे थाथ'बावदो सिम्पोला बे साल्थि जि होनना मिनिलायबाय टिनाया हा चार आखे मा होनखो हाँ घर आके हो गया मेरा अच्छा बे सिम्पोल साल्थि होनना मिनिबाय गिनिखिया हासिना दिबाना होनना मिनिबाय आरोना भारतआ एसे मोनबाय टिनाया सिम्पोल दाउलेबनो एनारा नै जोंहा थान्दा माबा माबि जाबाय आरोना टिनाया मिनिबाय आखाइ दैखोबाय भारतआ गिथिका बसुमतारी खुलुमबायनो गिथिकाया टिना आब' हेपि निउ इयार होनबाय सिम्पोला जि नोंना गाबगासिनो एबि साल्थियानो जोमावा एना मा रिप्लाय होआलै सानजि फिसायनो आयु गिथिकाया पिके कौन है रे बाबा होनदों सिम्पोला टिना बाजै ओंखाम जाबाय नामा होनो ओमफ्राय टिनाया मास्टार खेन्था बियो होना आखाइ दैखोबाय गाबबाय हसिबाय नायखोबाय बुखुबाय खरलिया जाबाय फिथाफोराव आंनाव खमायानो सजायाखै ना मा जाखोथाय मोनसे मबाइलाव सजायासैलाय नै ओमफ्राय बबावहाय थाखोमोनथाय खमायना र' जोंहा भारतआ मानखो गिथिका बाजै खुलुमबाय होनदोंमोन आरोना आब' हेपि निउ इयार होनदों रुपुनि आया है मोस्ट वेलकाम सुना हेपि निउ इयार बाजै बोल रहा है हेपि निउ इयार रुपुनि आ गई कहाँ से आया है हासिना दिबाना मानो गाबदों होनदों गिथिकाया एनारा गिथि मा खबर होनदों एबिया सिम्पोल साल्थि आंहा एसे लागासिनो होनदों आरोना हारसिं मोजां जागोन बे लाबाय थानो एनारा जोमाव मा खबर होनदों गिथिकाया पिके आगै ओखि सेम टु इउ होनबाय टिनाया होद आज खाना नहीं खाऊंगी सिम्पोल दाउलेबनो जोमावा एनार हेबदों नामानो एनारा बिराथि मा खबर होनदों खबरा आंना गाज्रिसोहाय एसे गाज्रिसो निउ इयारावनो आथिङानो एसे हेबदां जानानै दं आंना गाहेनानै सिम्पोला एबे साल्थि दे लाबाय थानो एनारा जोमाव होनबाय भारतआ इउ वेलकाम गिथिका सुना बाब'नो गिथिकाया एनार सुना दं गोदाव सोरावसो नोंहालाय होनदों आरोना गाबनानै सिम्पोला जि नों दिनै फ्लाट जाबाय नामा होनो भारतआ गिथिका बसुमतारी सना मा खबरनो एबिया सिम्पोल साल्थे हिन्जावफोरखौ बारा राव होजाया नङाबा दाय जायोनो एनारा गिथि आंहाबो बिदिनो होनबाय जोमावा एनार हेपि बार्थडे नो निदानन
बिकास फैदों जोंहा आगै बिकास मस्ट वेलकाम बाजै होनबाय आरोना औ लाइक देन होनदों थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय रुपुनिया पिकनिक से आया है हाँ 3 बजे 4 बजे आया मैं 11 11:30 या 12 को गया था फिर 3-4 बज गए आते आते घर में एबिया मुझको पीना है तो पीने दो मुझको जीना है तो जीने दो होनदों आरोना कौन रोक रहा है तेरे को होनदों सिम्पला इटिना बाजै नों खै बथल लोंखो होनदों गिथिके हासिना दिबाना प्लाट बा कमेन्ट खालामनो हायो नामा हायो आरो होननानै मिनिबाय आरोना थिनाया भारत गलत सलत बल्दिया तो माफ कर देना होनदों जोमाव अन आरोना थेंक इउ जोमाव निदाना जोमाव भाई होनबाय जोमाव अन गिथिके पिके होनना मिनिबाय जोमावा आदा निदान हाफसे क्वार्टार लाबोदोंलै लोंगासिनो आच्छा पिकेआ कोई बात नहीं एसएम हेपि निउ इयार हे होनदों जोमाव अन आरोना एनाना बि मानो खोमसिनो खोमसियावनो थायोहाय आङो खोमसिखौनो होयो होनायालाय आङो एनार मोखां दिन्थिनो लाजिहां नाबलि बेखायनो ओमफ्राय जोंहा जोमाव अन थिनाया गिथि दारु जिन्दाबादनो जोमाव अन सिम्पोला जि नोंखौ माथो आंनि बियासो दौदोंब्ला आंनिया होनदों आरोना दौवाखैहाय आं गिथिखाया नै दुखु जालायबाय आरोना हारसिंनो लुयै लायो बियो सिम्पोल दा बुंसै आरो जोमाव अन एबिया बि बसु नोंहाबो आंनि दुखुखौ मोनथिखाबाय बालाय आंनि जिउनाव मा जादों सनानो जिउआव मा जादों सनानो जिउआव जादों नोंनाव एसे ग्रह नांनानै दं होनदों जोमावा अन ना ब्रह्म एन्टि फैदोंहाय जोंहा सोर जाखो बेलाय एन्टि सार ना मा जाखो थुबसा सार ना सोर जाखो वेलकाम जोंहा बाब्रे एलबिथ' आरो जोंहा थुबसा सार ना सोर जाखो वेलकाम जोंहा सार थुबसा आंनि एलबि खोमसियाव बरायबाय नोंखौबो गिथिखाया माबा एन्टि थुबसा सार माबा पार्टि गैया नामा बाल माथो सिरि गिथिखाया टिना आब' जिन्दाबाद होनना मिनिबाय रुपुनिया आज पिकनिक पे जाकर क्या पिया आप लोग थोड़ा ऐसा पिया है हम लोग जूस वगैरह पिया है रे रुपुनिया गई थोड़ा ओमफ्राय जोमाव अन आरोना निदाना दे जोमाव फाय लागावलैनो जोमाव अन थेंक इउ अन थानायनि थाखाय थिनाया थेंक इउ माय डियार भारतनो रुपुनिया में तो जस्ट अभी आया पिकनिक से अच्छा क्या पिया क्या खाया कुछ बताओ एबियान एन्टि मा खबरलैनो रुपुनिया हेपि निउ इयार गिथि बाजै होनदों बिमला ब्लु होनो रुक' लुबाय आङो दे ओमफ्राय एन्टिया एबि गाज्रि सोलै आंहा होनदों बिमला लाइक दिस 100 वाव एन्टि सार बाब गावनि बुरैया थाक दानायखौ आसोला भिडिअ नागारलायो देनजार दाखायो खोमा ने जिखौ रुपुनिया हेपि न्यू इयार टिना बर'नो भारत केव मेसेज किया डिलीट किया है रे ओमफ्राय एनारा गिथि सना आइ पवालि पिकनिकनो स्पटआव फै सानैजों नाव गाखोनोनो नावाबो माबायदि होनदों गिथिखाया एन्टि सार मिनिनानै हेपि निउ इयार होनबाय सिम्पोल अन एन्टिया एबि नोंहालाय होनदों निदानन गिथिखाया जि आगै हेपि निउ इयार होनबाय रुपुनिया हेपि निउ इयार एबि ब्लग्स होनबाय एबिया एन्टि दा मानो गाज्रि जालायखोनो एन्टिया गिथिखा निउ इयार होनदों आरोना निउ इयारनोखाय जोंहा सारा
बिमला एनार नालिया आंनिसो हेपि दिवालीनो भारतआ इउ वेलकाम एसएम हेपि निउ इयार नो गितिकाया एनार सना माला थांनांगौ खबर हर दे नो निदानन भारतआ जोंहा गितिका सना ओमफ्राय गितिकाया एन्टि सार हेपि बार्थडे नो भारत गितिका सना मा खबर होनदों एन्टिया एबि भाइ मा होननो निउ इयाराव माथो फिसा मोनसेबो लानो थाखाय दमानो गैया जानानै दंनो आच्छा एबिया एन्टि दा आंहा एसे हारसिंनो सासेयाथ' थांबाय न'आव होनदों आरोना एनारा जोमाव बिमल नै बारनानै जोनो नागिरखो ना माखो इखो गितिकाया पिके सना होननानै लाफरबाय नै बिमला ब्लु होलाय देनो होबायथ' सिम्पोला मिथिखायो आं जिया लोंखायो होनना हारसिंनो रावबो दौलायनाङानो औ निदाना दे आं ओंखारथ'बाय दे आगैनो दे बाय बाय थेंक इउ स' माच एनारा गिति सना फै गाबोन होनदों आरोना पिकेया गितिका सना होननानै एन्टिया अ नंगौ नामा ए बि भाइ होनदों एबिया एन्टि दा थगायथारबाय दां नोंनो एन्टिया दानो फै गितिका नो बिमलन तिनाया एयार नों आंजों होख्लाय जासिगोन दे मा दाबो महर नुवा नोंनिखौ होननो खोमा ना औ मानो महर होआथाय बियो बिमलन थेंक इउ बिमल थानायनि थाखाय भारतआ गिति सना होनबाय बिमलन एबिया जि उना रागा जोंबाय नै बिमलन ओमफ्राय गितिया एनार सना नेबाय था बैग्रि बिफां सिङाव होनना मिनदों बिमलन एन्टिया गितिका हेपि बार्थडे बार्थडे गैयानो बिमलन एबिया जि उना रागा जोंलायबाय नै बिमलन थेंक इउ बिमल रूपनी क्या बोल रहा है अभी वीडियो एडिट करके यूट्यूब पे डालेगा देख लेना क्या क्या पिया हम लोग अच्छा ओके देखूंगी बाद में जोंहा बिमलन तिनाया एनार बियार लागासिनो लानो नामा होनदों आरोना बिमलन थेंक इउ बिमल सिम्पोला बायबाय दे बाजै होनदों दे बाय बाय उन्दुनोसै नामा नोंलाय नामा थांनो नागिरखो ट्रेन सायाव नामा ओंखारनो नागिरखो नोंलाय सिम्पोल एनारा गिति सना जागोन दे होनना मिनिबाय नै बिमलन एन्टिया जागोन दे गितिका नाव लाना नेगोन आं ब्रह्मपुत्रआवनो गितिकाया जि उना आखाइ हरबाय आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय आयौ मा थाखो बिसिम थांखांथाय मोना बिमलनमोन आरोना ओमफ्राय टिना लाफै आंखौ होनदों एनारा टिनाया ओइ एबि सना मा गाबदों दागाब बिदि गांनाय नुबाय आंहाबो होनना गाबफैयो आरो ना एबि बिबुसु आइ लाभ इउ मोनलै सनानो लाभ इउ टु बिमलन भारतआ उलालानो र' उलाला नामा बबेसिम थाखोथाय कमेन्टआ सनाफोर बेटा उथिनानै जा माबाबायहां कमेन्टआ न'हाय बारजोबखोथाय
बारबाय दे आङो गिथिखाया मानखो एनार्सना आंनि हारा होनबाय आरोना मिनिबाय बारबाय दे आङो कमेन्टआव थाखोथाय एनारालथिना लाबो होनदों आरोना बिमलनन थेंक इउ ओमफ्राय थांखो एबिया जि होनबाय बिमलन गिथिखाया जि होननानै लाबोलायबाय नै एन्टिया गिथिखा आंनि बिबु सिंनिनो बिमलन थिनाया होद एनार फैदोब्रा नेगासिनो नो बिमलन एनारा गिथि आंनि बिख्लो होनना मिनिबाय एबिया जि होनां गाबलायबाय नै बिमलन रुपुनिया केबल राय गिथि बाजै नों मा एलबि फैया होनदों बिमलन आरोना जि होनां गाबावबाय बिमलानो माबाया एबिया बिमलन एनाराल टिना लाफै आंखौ होनदोंमोन आरोना टिनाया एबि सना मा गाबदों आंबो गाबनो नुबा आंहाबो होनां गाबबाय कमेन्टखौ आं फरायखांखो ना माखोथाय फरायबावबाय आरोना अबेसिमबो थाखोमोनथाय बोरैबा जाजोब्बायहाय मबाइला आंना बिमलन गिथिखे पिके होननानै लाबोदोंमोन आरोना एन्टिया सावब्र मा अनल' जाबाय थाखो होनदों एबिया टिना सुना आंबो ओंखारदों आंहा होनदों आरोना भारतआ गिथि आपका खर काहा हे होनदों बिमला सावब्र होनना मिनिबाय एन्टिया फैदो गिथिखा बिमा आंनि माबानो बिमलन गिथिखे एबिया जिउ होननानै रागा जोंबाय नै एनारा थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय मुगार जुग नामा मन्थ्रान जुग ना बिमला लोंदोंलै साब्र आइबि हाब मोनसे क्वार्टार मोनसे बिनिखायनो अन आरोना जोंहा गिथिखे पिके चिरां मे हे होनदों आरोना जिउ मा जाखो सना होनना गाबदों नै टिनाया भारत आप केसे हे हेपि निउ इयार होनदों भारतआ गिथिखा बसुमतारी थेंक इउ बताने के लिए होनदों बिबसु नोंनि सावगारि नायै दं आं लामायाव एसे लोंनानै दे नायनानै लोंबाय था गिथिखायानो एन्टि सार माबा बिलाय होनना मिनिदों बिमला सावब्र दा सोरजोंबा रायलायबा माबा बुंबा लागोन दाय जागोननो बिमलन टिना एनारन टिनाया एबिलै सना होननानै लोंबाय आरोना बिमलन टिनायाबो लोंदों आरोना माबायाबो एनाराबो लोंदों नै बिमलन भारतआ मेरा मन उदास है टीना गर्लफ्रेंड एके भी नहीं साला होनदों एक भी नहीं साला होनदों आरोना बिमलन एबिया टिनालै सना होनबाय नै बिमलन एन्टिया न' लुजाग्रा उखुमाव थाग्रा थिं बानि मा ओंख्रिनो न' लुजाग्रा उखुमाव थाग्रा थिं बानि मा ओंख्रि होनदों आरोना सोरखौनोखो बिमलन आयौ गासिनो लोंनाय गोजा होनदों आरोना दिनैया बिमलन जोंहा भारतआ सब ब्रेकआपनो बिमलन ब्रेकआप नामा एबिया सना आंहा माम जा र'नो जोंहा बिमलन गिथिखे दुखु बिमलन रुपुनि क्या गोल हो रहा है तेरा सर दुख रहा है क्या या गोल घुम रहा है टिनाया अमा ना लकेल दाउ अनलासो आदा पार्टि दंमोननो बिमलन आरोना भारतआ गिथिखा बात करो ना होनबाय बिमलन रुपुनिया गयन बिमलन टिनाया मैं हूं ना भारत होनदों बिमलन
खोनायालै आङो खिनो अके बिमल अके जेबो नङा होनदो लोंदोंसो आंनो दे लोंबाय था बिथिका जिउ होनानै लाहरबाय माने बिमलनो भारदा प्लिज गिथि आइ रिकुवेस्ट इउ प्लिज टेल मी इन ए टाइपिं ना मानखो एनारा आं बि 2025 बोसोराव माब्लाबाबो दुखु जाया हागौ मिनिगोननो बिमलन गिथिके पिके बाय रुपनिया में ऑल बोरो लड़का लड़की को बहुत प्यार करता हूँ बोल के हंस रहा है दैथुनसार फैदों जोंहा वेलकाम जोंहा दैथुनसार बसुमतारी टाइम गैया सरि लाइकल' 12 आयु बिदि जायो सोरबा मा सैथा नोंलाय मा टाइम गैया जालायखो नोंहालाय रुपनिया गै थेंक इउ बलराय रुपनिया गै अन हामबाय बलराय रुपनिया गै बिमला दैथुन हिन्जाव सिखाव एमबि खतमनो बिमलन गिथिकाया पिके सोर जाखो नों होननानै नायबावबाय नै दिङा आगै फैदों लाइक होनना गाबफैबाय आरोना वेलकाम दिङा आगै थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय बिमलन रुपनिया सापर्ट बलराय बिमलन टिनाया मा रखद टाइम गैयानो मेरे तरफ से फुल सपोर्ट आपको बाजे थैंक यू ऐसे करते रहना बिमलन भारदा में गिटी को देखना चाहता हूँ 2 मिनट के लिए प्लीज लू अच्छा कहाँ गया रे मैसेज कहाँ गया कमेंट कहाँ गया रे रुको मैं ब्लू देने वाली थी कहाँ गया ये भारत का कमेंट दिखाई नहीं दे रहा है मेरे को हाँ दिखाई दिया है अभी देखो अच्छे से देखो बिमलन थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय मेगना जालाहाय नै गिति सुना खाना खाया होनदों भारतआ बिमलन टिना अन बिमलन थेंक इउ अन थानायनि थाखाय ना भारतआ गिति होनलायबाय एबिया गाबबाय मिनिबाय गितिका अन एबि सना उरला होनलायबाय टिनाया एबिया दुखु भारतआ गितिका होनबाय गितिकाया पिके जायाखै होनदों एबिया टिना सना आइ लाभ इउ बोसोर ना मानखो भारतआ गिति जि बलराय टिनाया लाभ इउ टु एबि सना डार्लिंनो प्रमद आगै फैदों जोंहा मसुल काप हाय सना बाजै होनदों वेलकाम खालामबाय जोंहा आगै सना प्रमद एबिया टिना बोसोर गोदाननि आइ लाभ इउनो आखाइ हरबाय आरोना टिनाया लाभ इउलै सना एबि होननानै गाबलायबाय मिनिबाय आरोना मैयाबो आंखौ न' खाथिनि फन हरनानै आइ लाभ इउ होनहरबाय थाबायब्रा जा हेपि निउ इयार होननानै मोनायाव 12था बारनानै बिमलन आरोना एटियन थेंक इउ अन थानायनि थाखाय रायसकल इटिके रागा जोंबाय बिमला अन प्रमदा बैरा सुना बाजै लाइक दोनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय हेल' माथो गैला माथो रावबो 40 मिनिटल' जादों दाबो मिथि खोनाबाय दे एबार होनदों बिमला दे मबाइल गंसेयाव नायबाय होनदों दे गितिके गाबबाय मानो गाबदों नै माबा दामनाय ओमफ्राय आंना कपिराइट फैजोबसिगोन दे माबोरै बोखारगोन बेखौ एसे सलुसन होलाय बिमल जेमाव
बबेसिम थाखोथाय सना बर' फैदों जोंहा सोर जाखोमोनथाय लाइक दोन बि ओके बेजोंबो आदसा सिनायबाय थेंक इउ स' माच जोंहा लाइक होनायनि थाखाय आरोना मोनसेजोंबो बिमल अनन एबिया बे बुसु होनना रागा जोंबाय मा रागा जोंखो सना ओके मा खबरलै मा खबरलै मोनदों सना होनो सनाया गिथियोखि पार्टि जायाखै नामा आखि होनदों बिमला आंनाबो कपिराइट फैदोंमोन अफ खालामबाय आं आदसा माबाखौ अफ खालामनानै दोननांगौ नामा जाखो साउन्डखौ भलिउमखौ ना मा जाखो ना माबोरै पिकेआ जोंहा गेथिका बसुमतारी साबदाननो आइया दासो साब खालामदोंनो सना बर'आ एबिलै सना मा खबरनो एबिया मिनिबाय सोर होख्रावखोथाय गिथिकाया सना ओखि जाना फैबाय दहाय होनदों रुपुनिया बाजै बाय बाय आज मैं रुक नहीं पाएगा खराब मत भाई बाजै ओके ओके रुपुनिया गई सो जाओ अभी अच्छे से सोना पानी पी के होनदों पानी पी के सो जाओ गिथिकाया पी के थैंक यू साब करने के लिए होनदों आरोना एबिया सना जा मोजां आंना मिनिनानै खबरा होनबाय सनाया गिथियोखि 3 थारिखआव दंबावो आंहा पार्टि होनदों आरोना वाव हायनासि आगै फैदों हायनासि नोंथ' हेपि निउ इयार आब'नो हेपि निउ इयार हायनासि आगै माथो मेसेन्जारावबो जेबो गैया नोंलाय हो हायनासि आगै गिथिका जी आप फ्लावर नहीं फायर है यू लुक सो बिउटिफुल होनबाय बिमला क्रमाव थांना बोखारहै होनदों माबोरै हायनाया मा खबर माबोरै दं होनदों गिथिया पिके थेंक इउ होनना मिनिबाय हायनासिया मा जाखो हायना बिमल हायनासि फैदों ओमफ्राय नोङो मा हायनासिखौ नों खुलिनानै होनाय होनदों हो हायनासिखौ जोमावा खुलिनाय होनदा हायनासि नोंनि चेनेलखौ भारतआ गिथिका जि होनबाय सनाया एबि लायाखै नामा बोसोर गोदाननि होनदों हायनाया आंखौ थैबाय सानना लादो आब'नो आयु मानो एबिया हायना जायखिजाया बोसोर गोदाननि आंनि गोसोनिजों आइ लाभ इउ सनानो हायनासिया आंनि खबर सोंनायखौ खोन्थाया होनदों आयु र' हायनाखौ नायनां एसे 5:21 जाबायहाय हायना आगै ओमफ्राय पिकिया सना बर' जिउ आइडि चेन्ज किया होनदों एबिया सना लागासिनो आंनो सनाया एबि सना होख्लाय होनबाय आरोना होख्लायबाय था ने हायनाया थांखो ना माखो बाल माबायालाय थांखो ना माखो बिमलालाय हायनासिनि चेनेलखौलायनो जोमावा खुलिनानै होदों नायनो नोंखायना नंगौ जाखो जोमाव मा मिनिखो ओमफ्राय नोंसोलायनो खुलिनाय ओमफ्राय हायनायालायनो हौवासो नोंसो खोन्थादों माथो सनाया खम जाला एबि सना लागावनो हायनाया ब्लेक चेनेल खुलिना होग्राबो ओंखारबावबाय आब' होनदों दाखालिथ' नोंना अरिजिनेल जाखो ना आं हमनानै हायासै दाखालिनिया नोंनि भिडिअ गोजामोन ना मोनसेया ओमफ्राय मानो दानजोबखो ओमफ्राय नोङो थांनो आंनो बिमलावहाय थांनो जोंहा भारतआ सना बर' होनबाय सना बर' क्या हुआ होनबाय गिथिकाया पिके सेम टु इउ होनबाय हायनासिया आं माला लोगो मोनखो सोर जोमावनो मिथिला आङो गलमाल
एबिया सना होनबाय गितिका हायनासि आगै हेपि निउ इयार सना होनदों भारतआ गितिका जि होनबाय हायनाया आयौ ओरैबायदि मानसि दंना होनदों ओरैबायदि मानसि दंना होनबाय गितिकाया बिजि आं होनदों ओमफ्राय बिमला हायनासिया जुदि सैथोबा एलबि होदोब्रा देनो ओमफ्राय एबिया हायना आं जि रायलाया दा नों हायना आंजों रायलाया दा नों होनना रागा जोंबाय एबिया हायनाया आब' गिति हेपि निउ इयार आब' होनदों भारतआ अके गितिका होनबाय एबिया हायना बाय बाय होनदों बिमला आं दिनै जेबो बुंनो गोसो गैया होनो 1 थारिखखाय आरोना सनाया मा जागोन एबि सना गोजोना नोंना दुमपेरेरिया होननानै मिनिबाय नागाया हायनासि हेपि निउ इयारनो भारतआ सना बर' एसएम क्या हुआ होनबाय आरोना हायनासिया देलाय आंखौ मा नुना बेबायदि मेगन साबाय थाखो होनदों बिमलन आरोना एबिया सना जासिगोन सना गाबोन समफोर होनना मिनिबाय बिमलन हायनाया जाय बुंगोन बे खुगा रुबायगोन आइ डन्ट केयारनो बिमलन आरोना नागाया गितिका बसुमतारी हेपि निउ इयार होनबाय बिमलन नागा अन थेंक इउ गाइस अन जाबाय माबा गल जाबाय नामा बाल नागा अन एबिया बि बुसु बाय बाय आं माम जानो दे माम जादे सनाया हाबायाव लिंहरलाय एबि हारसिं जाना जायाव बेव होनदों नागाया मुहाराम लक जायगा हायनासि नामा दुमफेगालि मस्ट वेलकाम आगै दुमफे दुमफेगालि नोंखौ माबा सोंनो नागिरदों बै हायनाया अरिजिनेल ना नकलि दुमफे आगै दाखालि एलबियाव जा दावराव जादोंहाय जोंहा सोरबा हौवा मानसिखौनो हायनासिया दुमफे आगै मा खबर बिमा लाइफ होनदों आरोना मा खालामदों होनदों दं नै पार्टि जाना फैनानै एलबि होबाय आं दुमफे आगै खोनादोंना खोनायाखै जोमावा मिनिबाय आरोना एबिया सना होनना मिनिबाय भारतआ सना बर' बायनो हायनासिया आब' मा ओंख्रि जाखोनो जाथ'वाखै र' हायनासिया आं क्लियार खालामनो नागिरदों ओइ र' भारत होनदों जोमावा मिनिगासिनो माखौ मिनिखो नोंलाय दुमफे आगै थांखो ना माखो हेलौ दुमफे आगै थायाहाय बियो हायनासिखौ सोंबाय आं मा जादों आब' होनदों दाखालि हायनासिनि माबा आइडि माबा भिडिअ सर्ट होबाय थायोमोन ना ओमफ्राय हौवासोनो बियो हायनासि नङालायनो आरो दानियाबो हायनासि नङा नामाथाय नायलाय मोजाङै भिडिअ दानजोब्बायमोन बियो दाखालि जनिजों माबा जादोंना दावराव जालायदों एसे ओमफ्राय एफा आब' होनो जोंबा गोसोआ बोरैबा मोनदों आरोना एफा रायलायबाय थायो एदाव फैलायबाय थायो ओमफ्राय मेसेन्जारावबो गैया सोरबा गथ' पुलिसनि माबासो होनाय फेसबुकआवबो ओमफ्राय नोंनावसो सोंहरनो सानगासिनो दंमोन मेसेन्जाराव नङानो माथो बियो हायनासि नङानो थांखोमाखो हौवा मानसिसोनो माथो जोमावा ओमफ्राय मानो मिनिगासिनो जोंहा आं मिथिया खिन्थाबासो मिथिगोन एबिया दुमफे गालि आइ लाभ इउ सना नै एबिया करण हासराय मस्ट वेलकाम करण सना हेपि निउ इयार इन मे सना होनलायबाय आरोना पिकिया जोंहा करणआ बि बसुमतारी आब' नो आगै करणआ मिनिबाय सनाया भारत रुक' सना होनो करणआ मिनिबाय हायनासिया दुमफे आगै नै सोलास्लिमबाय आरोना करणआ मिनिबाय जोमावा हायनासिया फन रायलायालै फाग्लि बियो खिनो हो
हायनासिया फन रायलायालै फाग्लि बियो खिनो मा होनखोथाय खोरोना मिनिबाय नायलाय आंलायनो हौवानो दुमफियागै होनदों। जोमावा मिनिबाय खोरोनाबो मिनिबाय जोमा अनलि एसेमल' रायलायोनो आदसा कुसुम आब'आ अनन आरोना मस्ट वेलकाम आब' कुसुम जाखांबाय नामा सनाया मुझे भी बहुत नींद आ रही है भारत होनदों कुसुमा करण होनना मिनिबाय जोमावा दुमफे आबो हलि मलि दाउला बोरमा सिखावसो बियो खिहा नोंसो मिथियो माबोरै ओमफ्राय अरिजिनेल नङा आरो बिसोरना मा जाखो फाग्लासो नंगौ जोमाव गलमाल खालामबाय दे नोङो आंखौ बेबो हौवासो आरो ना मा जाखो हलि मलि होनलायनाय आयौ नोंसो खुलिना होजोबनाय नामा होमबालाय खोरोना नोमानि फंबाय जालायबाय गावनो आब' अननानै भारतआ सुजाव एसे मोनबाय कुसुमा जोमाव होनना मिनिबाय सनाया कुसुम आब' दिनै आंहा जालायबाय खोरोना कुसुम बिखुनजोनो खोरोना मिनिबाय कुसुमा हायनासि नोंखौ नुथारला होनबाय दुमफिया बिदिसो जादों होनबा आब' हायनाया सोर बुंखोबा हायना सोर बुंखोबा होनदों हायनाया सोरबा हौवासोनोहाय खोरोना आं फेबाय जालायबाय खोरोना मिनिबाय खोरोना एबि लालायदो नोंसोरल'नो एबिया हायनासिया सिखावसो बियो बिनिखायनो गावनि फट' दोननो हायाखै बियो फेसबुकआव पापिया होनना रागा जोंबाय खोरोना दुमफे गालि होनबाय मा डिलिट खालामखो कुसुमा मिनिबाय दुमफेया आं मा जादों जेबो मिन्थिया दे बुजियाखै आं होनदों हायनासिया हौवासोनोहाय हायनासिनि रिल्स होबाय थायो ओमफ्राय दाखालि दावराव जानानै गावनि रिल्स माबानानै दानजोबफिनदोंमोन गिनानैनो मानानै ओमफ्राय दा होफिनबाय आरोना बबेनि मोनगोन बियो नायनि मोजां मोननाय हौवाया सालायो ना मा जाखो जोमावासो खुलिना होनायलायनो सोरनिबा आइदि नामा गलमाल गोजा आरोना ओमफ्राय जोमावा नोंसोर जुदि हिनजावबा मानसि फेस एलबि होनो हाया दे बेखौल' बुङो थै फाग्ला नोंबो गलमालसो खालामसिनबाय गलमालसो खालामसिनबायहाय जोमावाबो जारलासो गोलमाल हे भाई सब गोलमाल हे सब गोलमाल है रुको मैं कॉल करूँगी अभी बात करेगा मैं कॉल पे बबेसिम थाखोथाय जोङो गुड नाइट बाय बाय होनदों आयु खोरोन दानो थाङो आरो सनाया आब' कुसुम नोंहा मैया आंहा दिनै जाबाय आरोना एबिया हायनासिया हौवासो बालासो दाउला बे हायनासिया होननानै रागा जोंबाय आरोना औहाय बेखायनोथ' गैयाना बियो जेरावबो सनाया हा बल' भारत होनदों कुसुमा आया फलसो थांबावबायहाय कुसुमाबो सना बर' औहाय होनदों हायनासिया एबि नंगौ नङा नांगौना नोंनोबो प्रुफ होननानै बुंबाय आरोना जोमावा हायनासिया दारि गोनांसो बिनि नामा
रुपनालसो होनदों। नोंनो खिन्थादोंमोन ना, माबाखौ सोलायदोंमोन ना दाखालि। गावनो दसेनो एलबियाव दावराव जाबाय थाबाय, माबाखौ आइडिखौ सोलायहैबाय थाबाय बे नामखौ। दाहायनासो जाफिनबाय। खोरोना गुड नाइट बाय बाय बि बसुमतारी। आं फैलानो मा जालायखो नोंहालाय? कुसुमा हायनासि आंखौ सिनायला मालाय होनदों। खोरोना हायनासि बिगुर होनना मिनिबाय। भारतआ कुसुम बावजै होनबाय। हायनासिया आंखौ जेरैबो जेरावबो सोरगिदिं बिखौल' नेना थायो होनदों आरोना। कुसुमा भारत जिउ होनदों। हायनासिया दुमफे आगै थादो नोंहा रायलायदो बायनो। कुसुमा हायनासि आंजों मानो दाना रायलायला होनदों। एबिया एबिया हायना नों नंखागौ हौवासो, बिनिखायनो आंनि कमेन्टबो नुवाखै नों होनदों। भारतआ कुसुम सना हेपि निउ इयार होनदों। सनाया एबि सना मा खबर होनदों। अमा बेदर होननानै मिनिबाय आरोना। जोमावा हायनासि डिटेल्स लाबोनो नामा? स्क्रिनशट रेकर्ड दं जोबो आंखौ दम होनायफोरा। आदसा इनुखौ हे। कुसुमा भारत निउ इयार होनबाय। एबिया हायना मा प्रुफ होनो हानो नोंलाय सनानो? दुमफिया मा जाखोथाय आं मिन्थिला मालायखौनो मिनिबाय। थैगोनसो। जानायानोथ' जाबायलै, बिराद गलमाल जादों दाखालि। हौवासोनो हायनासिया अरिजिनेल नङानो। कल खालामलाय दुमफे आगै। एबिया सना मैसो बेदरसोमोननो। भारतआ कुसुम सना मस्ट वेलकाम हेपि निउ इयार होनदों। सनाया एबि सना नोंनासो मालाय दाम गोसानि होनदों। मालाय लावदुमजों हायो। कुसुम दुमफेया आब' हायनाजों नांलायदों नामा जोमाव होनदों। हायनाया हौवासोनोहाय। हायनासिनि आइडि लानानै फैखो ना माखो मिन्थिला आंबो। खोरोना नोंसोर जायो जालायदो आं एलबि गिदिंला जाहैबाय आरोना। खोरोना एबिया हायना नों हिनजावबा एलबि होलाय नों हायोबा होनना मिनिबाय आरोना। होफेराखैना बियो एलबि होफेराखै। सर्ट होबाय थायो। ओमफ्राय माबाबो लाबोयोना इयो। लाबोयोमोन मा होनो एसे भिडिअ माबा माबिबो लाबोबाय थायोमोन आरोना। बुजिनानै मोनबायला आङो। रियेलावसो लोगो हमहैनो लुबैथारबाय आं बेखौ। दुमफेया माथो जालायखो दसेनोबा होनदों। दाखालि जादोंमोनहाय गोबाव जाबाय। ओमफ्राय दिनै नों फैनायखाय दुमफे आगैनाव सोंनो सानबाय थादों। ओमफ्राय मेसेन्जाराव सोंहरनो सानदोंमोन आं बावनानै थादों। नोंखौ नुनायखाय सोंबाय आरोना आङो। गोबाव जाबाय दावराव जानाया। एबिया सना एसे ओमफ्राय सुरेश फैदों जोंहा मस्ट वेलकाम। जोंहा सुरेश गुड इभिनिं होनदों। गुड इभिनिं। जोहोलावा जोमावा मा होनखो? थोद दुमफे हलि मलि दाउला बोरमा सिखाव मान्दावला हिनजाव होनदों नामा होनदों। हा हलि मलिसो जाबाय बेबो। होमबालाय दुमफेया गालि अरिजिनेल नङा बेबो ना मा जाखो? फाग्ला जोंनाव गलमाल खालामबाय नोङो एलबियाव। खोरोना एबि बाबा मा जादों होनदों। सनाया थु एबि सनानो। सनाया मिनिबाय। दुमफेया आं थांनोसैमोन नोंसोर रायलायनायखौ नुना थाबाय आंनो। सनाया भारत होनबाय। एबिया करण बेटानो। थैगोन। जारलासो जाजोबसिगोन दे। बबेसिम थाखो? ब्लु टिना होनदों आरोना। जोंहा दुमफेया सोर जोमावलै बाल घन्टानो। सनाया भारत सना होनदों। खोरोना आंहा नाम्बार
जोब्बाय एलबि गिदिंला आं रावनिबो आदसा गिथिके रागा जोंबाय खोरोना एबि बाबा स्कुल लादेनो खोरोना गिथिका सुनाजि होनबाय भारतआ गिथि गाबनानै गेम अभार होनबाय जोमावा दुमफे नों हिनजावबा बिदि कमेन्ट खालामगोन नामा होनना मिनिबाय सनाया आब' कुसुम दिनै लायाखै नामा आब' होनदों खोरोना मिनिबाय दुमफेया मा जालाजोबखो दासान्दि आयौनो गिथिकाया पिके होनना मिनिबाय एबिया खोरोन बेटा हायनासिया हौवासो होनना मिनिलायबाय कुसुमा सना गैया दिनैनो गिथिकाया रागा जोंबाय खोरोना सना बर' फाय होनदों जोमावा दुमफेयाबो हलि मलि दाउलासोलैनो आयु खोरोना एबि बाबा गुन्दासो नामा हायनास्रिया होनना मिनिबाय आरोना भारतआ गिथि आप इतना सुन्दर क्यों है होनदों सनाया आब' कुसुम 1 थारिखआवनो लायासै आब' होनदों खोरोना गिथिका जिउ सिनाया नामा होनो जोमावा नुवाखै खारबाय हायनास्रि गुन्दाया होनना मिनिबाय दुमफेया मा जाखो बिमा दिनैनो गिथिकाया केके जिउ होनना गाबबाय सिम्पोला ओइ दाबो दोना जायाखै होनदों जाथ'वाखै र' दसेबाव सिम्पोल कुसुमा सना गैया मेंदों दिनैनो खोरोना गिथिका जिउ पापिनो सनाया दाउलेब सिम्पोल होनबाय सिम्पोला कुसुम बाजै मा खबर होनबाय खोरोना दुमफेगालि होनना मिनिबाय जोमावा दुमफेगालिजोंबो मेसेन्जाराव कल खालामलाय बियो खि रायलायगोन नामा बियोनो आयु थोस गिथिया पिके मे सुन्दर निहि हु होननानै गुनि गाबबाय खोरोना गुड नाइट बाय जालायबाय सिम्पोला कुसुम बाजै मा ओंख्रि संखो होनदों खोरोना आं लाइकबो होला जाबाय आरोना दे लाइक होदो सनाफोर सोर लाइक होआखै अननानै लाइक देद' प्लिज हायनासिया जोमाव गुन्दा बिबाजै साबथासे आं नेनानै दं खोनासंगासिनो दं गुन्दा होनना रागा जोंबाय आरोना जोमावा हिनजावनि नाम लागोन सेंग्राफोरनि एमबि लुथिग्रासो बिसोर बालानो ओमफ्राय भारतआ रेलि आप बहुत सुन्दर हे गिथि होनदों कुसुमा सिम्पोल दाउ आलुसो होनदों गिथिया केके सुनि होनना गाबबाय आरोना सिम्पोला कुसुम बाजै गोथाव दे होनदों दुमफेया आं थांनोसै बाय बिमा होनदों दे बाय कुसुमा सिम्पोल मोसाखांबाय नामा होनदों सना बर'आ बाय भारत में थोड़ा बिजि हो गया होनदों गिथिका हामा सनाफोर सिरि थादो होनना गाबबाय सिम्पोला कुसुम बाजै दिनै जोबोद मोसाबाय नामा नों होनदों जोमावा हायनास्रि नोंखौ र' नाम्बार होजोबना भिडिअ लाबोगोन नों बिदि कमेन्ट खालामदों दा होनदों भारतआ बाय दिनानो हायनास्रि गुन्दासो होनना मिनिलायबाय खोरोना सिम्पोला कुसुम बाजै औलै होनना मिनिदों कुसुमा सिम्पोल औ होनबाय आरोना औ मोसादोंमोनथ' होनदों एबिया खोरोन बेटा होनबाय जोमावा हायनास्रि रुबल मन्त्रि गोरजिया थानायखाय हिनजावनि नाम लादों होनना मिनिबाय आरोना भारतआ गिथिका सुनाबाय मुझे रिटार्न करना पड़ेगा लेकिन होनदों खोरोना एबि बाबा गुन्दासो हायनास्रिया माइखि बालखिला होनना मिनिबाय आरोना दुमफेया मा जाबाय थाखो नोंसोरलाय होनदों सिम्पोला कुसुम बाजै आं मोसानो रोङालै होनना मिनिबाय कुसुमा हायनास्रि बिनानावा आंखौ सिनायला होनना मिनिबाय आरोना गिथिकाया पिके बाबु सना अके होनबाय कृतिया गुड नाइट जालायबाय खोरोना दुमफे सना आंनि एक्स होनबाय आरोना खोरोना कृति सना होनबाय कृति जिउ होनबाय भारतआ थेंक इउ गिथि सना होनबाय कृति फैदों जोंहा मस्ट वेलकाम आगै खोरोन होनना गाबफैबाय नै कुसुमा सिम्पोल जायोथ' नोंना मोसानाया होनदों एबिया खोरोन बेटा हायनास्रिया फान्थावसो दं जिउआव हायनास्रिना सिखाव साला गोरजिया मास्टार होनना मिनिबाय सिम्पोला कुसुम बाजै होनना मिनिबाय दुमफेया हायना आब'आथ' हौवा नङा आं थांबाय थायोथ'
र' मालाबा भिडिअ लाबोगोन आं। नायल' बाबु बिफा बाबु बिमामोन होनदों। कुसुमा आंखौ आब' होनग्रा हायनासिया बहा दं होनदों। बे आब' होनबाय थाग्रायानोथ' हौवासोनो आब' कुसुम हौवासोमोननो माथो। गोरोना कृति जिउ र' होनबाय आंबा गोसोखौ बोरैबा मोनबाय थायो दाबो जोंजों रायज्लायबाय थाग्राया बिसोमोन आरो सानबाय थाबाय आं। भारतआ आंगिदि हमको बाबू बोलने से मुझे बहुत अच्छा लगता है होनदों। गोरोना गितिका सना कलमि होनदों। भारतआ बाय गिति सना होनबाय कुसुमा आं जा गोसोखाङो नोंखौ हायनासि होनदों। कृतिया गोरोन अभारलड होननानै गाब्बाय आरोना। एबिया दंफेगालि नै नोंबो दाउलासोखा होननानै नै रागा जोंबाय। गितिकाया पिके सना बाय बाय गुड नाइट नो। गोरोना एबि बाबा सिखावसो फान्थाव गिदिर। सिम्पोला कुसुम बाजै नोंबो दिनै मोसाबाय नामा होनो। जोमावा दिम्पोल नोंबो भिडिअ लाबोनो हाया हायनासियाबो भिडिअ लाबोनो हाया सिदा खोथानो। भारतआ अके बाय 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 एभ्रिवान होनबाय आरोना। बाय गिति होनदों। बाय गोरोना गितिका सना कलमि जिउ होनदों। कृतिया गाब्बाय कुसुमा सिम्पोल मैयासो मोसादोंमोन होनदों आरोना हायनाया। बाय एबियाबो ओरैबायदि नोंनि गोसोआबो आं गावखौ एसे सापर्ट खालामो बेबायदिसो नोंबो आंखौ अके रावखौबो सिनायि गैला होनदों। गितिकाया केके सुनि अके होनना मिनिबाय। गोरोना कृति कलमि सनानो जिउनां महाराजा फैदों जोंहा मस्ट वेलकाम हेपि निउ इयार सनाफोर होनदों आरोना। सिम्पोला कुसुम बाजै नुदों आं नोंनि मोसानायखौ होनदों। गोरोना गितिका दे ना पापिनो। जोमावा हायनासिया आंजों गोदो नांलायनायनिफ्रायनो आनसाफखा आं बेखौ सिनायखायो आंनि बु गैयाबा आं बिनि कमेन्ट नङा आच्छा। गितिया जिउनां महाराजा हेपि निउ इयार होनदों। सिम्पोला एयार साल्थि मा खबर होनदों आरोना। कृतिया भिडिअ कल हरनायखौ मानो हमा नों गोरोन सना होनना गाब्बाय। दुम्फिया थुत जाम्बि बायदि बिदियाव थाबाय थायो नामा आब' हायना थांदोनो। गितिकाया केके सुनि अके होनबाय। भारतआ गितिका जि पपि मद द' होनदों। गोरोना एबि बाबा आं एक' बुंला होनना मिनिबाय। गितिकाया हासिना दिबाना होनबाय। हायनासिया र' नायदोंसो आं दुमफेयाखै बादा होनाङा आंखौनो। गोरोना गितिका नाम्बार हरनि आंला होनना मिनिबाय। कृतिया गाब्बाय मानो गाबखो सना। भारतआ गितिका होनबाय। गोरोना कृति कलमि जिउनो। सिम्पोला जि होनना मिनिबाय। एबिया दुमफेगालियाबो गुबुननि नेम लाना गिदिंगासिनो लाजिनो सोलों दुमफेगालि बे मालायनि प्रफाइल लाना जोमावा हौवा मानसिया हिनजाव जाना सापर्ट होनायखौ बाल बोनाङा होनदों। जिउनाङा गिति बाजै सेम टु इउ होनदों। सिम्पोला जि मा ओंख्रि संखो होनदों। जिउनाङा दिपक मोजां होनबाय। भारतआ बाय अल एभ्रिवान होनबाय। गोरोना एबि बाबा दुमफेगालिया अबेनि खोन्थालाय एबि बाबानो। कृतिया गाब्बाय। गितिकाया पिके बाय बाय गुड नाइट होनबाय। जोमावा दुमफेगालिया फेसबुकआव सासे दं बिनि नाम लाना हलि मलि दाउलाया बेरायगासिनो आच्छा। फेसबुकआवबो आरोना जारलाहाय। गितिकाया आं गैलालै सनाफोर बाय बाय गुड नाइट नो। सिम्पोला जि बाय बाय होनदों। कृतिया आं हाला कमेन्ट लिरनो होनना गाब्बाय। जिउनाङा अन एबिया हायनास्रि आं नोंखौ जोबोर अननाय दं नाथाय नों दिनै हायनासि नङा होनो। गोरोना गितिका होनबाय। कुसुमा बन गितिकाया केके बाय बाय सना होनदों। कुसुम जिउनां अन
गोदोना गिदिगा सना बाय बाय होनदों। ओमफ्राय दैथुना जोंहा मा होनखो बसुमतारी टाइम नाय होनदों। जा दुगा जोंहा दैथुन सारा गावनावबा आंनावबा थाया एलबियाव गोदोना एलबि गिदिंला आं बाय बाय जालायबाय आरोना कुसुमा बन माने गोरोन मानो बेरायलाहाय मानो एफा गाज्रि नोंलाय होनदो रुम्फिया नोंसोर जि फेसबुकआव कमेन्ट खालामगोन बे आं बेखौनो रिप्लाय होगोन अके जाबायथ' होनो जोमावा सिगांबो आंखौसो मानसिफोरा गाज्रि मोनदोंमोन खोन्थाबाबो फोथायामोन रनजितनो जेब्ला प्रानजितनो जेब्ला नाम्बार हर एखे अब्लासो बुजिबाय आच्छा क्रिटिया लाइजामाव लिरहरनाय नोंनि गोदै राव बिखायाव बोजबना लाबाय आं सना एबिनो जिउनांगन जोमावा ओइ दुम्फे हलि मलि माला रिप्लाय होआखेलानो गोरोना दुम्फे गालिया सोर आं सिनायो बे बसुमतारी सोर दे खोन्थालाय जिउनाङा अके जालायबाय आरोना जिउनाङा जोंहा सिम्पोला बे बसुमतारी बाजै बाय बाय होनदों दे बाय बाय थेंक इउ सो माच क्रिटि सना उमा नै बिया बारजानो नोङो जेदिजों बे जेदिया दा सिसि केमेरासो जानानै दं बे साउथ करियान फैबायहाय जोमाव बेसे नांलायनो बुंलाय होनदों आयु साउथ करियान फैबाय जोंहा आगैहाय ना सोर जाखो ब्लु होलायाबनो ब्लु होबाय दे करियान फैनायखाय आङो हायना बायदि मोनबाय दे हायना अरिजिनेल मोनबाय आङो जोमाव बेसे नांगासिनो बुंलाय होनदों क्रिटिया आब' लोंहैया नोंसोर होनदों गैया जोमावा आं खेला फल' खालामबाय माथो रिप्लाय खालामाखै आंना मिटार जाखांदों दैनो साउथ करिया ब्लु होलायाब' होनदोंमोन होबाय गोरोना साउथ करिया बिगुरसो ओरैबो नामा जोमावा हायनासिनि आइदिसो बियोनो साउथआ आं हायनायानो होनदों ओमफ्राय जोमावा रोमै आइदिया लाबो हायनासिनो आच्छा कुसुमा बन अन ओमफ्राय दैथुना बसुमतारी सरि सना जालायबाय आरो मा एसे गाज्रि नोंलाय र' कुसुमा बन साउथ करियाना बेसे नङि खोथाखौ नायना सहायनो थानो आंनो बुंलाय नों मालाय हागोन हाया हानायालाय बे कुसुमा बन आरोना एबिया ओइ दुम्फे गालि मालायनि नेम लाना बेरायनो लाजिनो सोलोंरा मान्दावला सोर नों गावनि चेनेलखौ लाना बेराय होननानै रागा जोंबाय आरोना कुसुमा बन दैथुना कुसुम बाजै सरिनो साउथ करियाना जुदि नोंखौ हौवा होनबाय थाबा नों मानिगोन ना आब' होनदों मानियाथ' आरो गलमाल जाजोब्बाय आरोना जोमावा हायनासि नों हिनजाव नङालै जालायबाय आरोना फाल र' मास मोनब्रै मोनबा सिगां बैसो माबाया बुंहरबाय थादोंमोन मा नाममोनलाय बिफेबाहाय हायनासिया हौवासो हिनजाव नङा होननानै बेखौसो गोसोखांफिनबाय आङो मालाबा र' मास मोननै मोनथामसो जाबायमोनहाय आंनि एलबियाव आरोना बियो हले अरिजिनेल दे करियाना अरिजिनेल बायदि अरिजिनेल मोनदों आं दा बुंसै जोमाव अरिजिनेलसो खोमा अरिजिनेल बायदि मोनदों आं खिन्थु ओमफ्राय दिबया नायखुमा फैलायबाय आरोना वेलकाम दिबय कुसुमा दैथुन मानो सरि होनदों क्रिटिया एबि
बोसोर गोदाननि खनसे खुदुमबाय आं एबि सनानो आयु जोमावा र' लिंहरजोबनि बियो खि एलबि दोननो नाङा दे नो अके फाइनाल खालाम दे नोंनि गोसो बायदि होनदो दिबया अन आरोना कोरोना एबि बाबा एबि बाबा उमा दुमफे गालि 7K साबस्क्राइब दं आंबो सिनायोनो 7K दं आरोना बेयो अरिजिनेलसो खोमाहाय ना डुप्लिकेट जाखो थोदस कुसुमाबा दि होना मिनिबाय जोमावा फैगासिनो र' दै लंहरगासिनो सोरखौ दिबया हायनासि नों टेन्टा गोनांसो जालायबाय बेबो कुसुमा खोरोन दाबो थाङाना नोंनो जोमावा करियानानो जा रोमैयानो जा आं खुलिनाय आइडिसो गोजासोनो जिउनाङा अके होनबाय एबिया क्रिटि सना गोजोन मोनलायदों आं सनानो खोरोना कुसुम बिखुनजो होननानै मिनिबाय साउथ करियाना ओइ जोमाय प्लास गोजोनना थानो होदो आंखौ आं नोंसोरनि जेबो खहा खालामाखै होनदों आरोना खोरोना एबि बाबा कुसुमा आंनि बिखुनजोसो होनदों जिउनाङा अके होनबाय कुसुमा खोनासंगासिनो ना नोंबो होनना मिनिदों बिबुसा बिबाजै दाबो अनुनाव हायनासिया बेलेग नामजों फैबाय आरो दा बेलेगजों फैबायनो जिउनाङन नोंनि आइडिखौ सोर खुलिनाय बुंलाय रुपनाल होनदों जोमावा ओमफ्राय जावदा सोर बिमानि फिसाय बे जोमाव होननाया आंखौ लाना मा जाबाय थाखो बेनो दिबयसा हायनासि देन्था गोनां जालायबाय खोरोना अरिजिनेल नङा दुमफगालियानो जोमावा हायनासि नों मेन चेनेलजों बुंफै खेला दंबा होनदों आरोना खोरोना बे बसुमतारी बिखुनजो आं थांनोसैनो र' क्रिटिया आब' बि होननानै गाबलायबाय साउथ करियाना आब' नों जाय जेखि बुङा जाय जेखि खोन्थाया नोंल' था आं गाबोन नोंनो कल खालामगोन नों रायलायगोनथ' दे खालामलाय दा मोनायावनो खालाम 10आवनो खालाम 10आवनो आं एलबि दोनबा एबिया बिमा आं माम जा दे र'नो आं नोंजों रायलायनो मोनबासो क्लियार जासिगोन रावनिबो खोथा लाला आं हायालै नों कल खालामनोनो जोमावा दालायाव बानानैसो जाजोबसिगोन आदै आथिं गाहेदों दे आं गाइसमोन आंनि आथिङा फारसे लेंग्रि जानानै दं गाइसमोन दानो मामजाजा र' होनदों दहायनो मामजाजा होनदोंमोन बे थगायदों ना मादों एबिसना जोमावा हायालै होनदोंमोन आरोना बिबयसा बिबाजै हाया बे कल खालामनो जालायबाय आरोना कुसुमा ओइ दिबय मैया नोङो मा एसे एलबि होनानै गरदबाय थाबाय आरो डिउटि थानायाव बिदि गरदो मानसिया ग्रद होनलायनाय कुसुमाबा अन जिउनाङन दिबया हायनासि कल खालाम दे बाजैनाव ओमफ्राय जोमावा हायनासि दानो एलबि हो बयनोबो बुं 10,000 हरगोन आं हायनासिनो आयु 10,000 गोजोन साउदा आब' बे जोमावनि ब्लुखौ बोखारदो प्लिज आं दोननो डलार दानो सोगोननो हो आं मोननो डलार ना मानखो दानो सोगोन नो अबेयाव डलार फैगोन आंनाव माजों जिउनाङा अन आरोना एबिया मा सना जागासिनो आं होनदों आरोना जोमावा दानो कल खालाम जोंबो खोनासंनि हायनासिनो कुसुमाबा हायनासि आं दाखालि नोंखौ गोसोखांना खर'आ गिदिंजोबदोंनो अहाय आंनाबो जा गलमाल खर'आ गिदिंजोबदों दोरफो खामग्लिदों दिबया हायनासि नों कल हरनो हायोब्ला 1 लाख हरगोन आंनो आयु नोंहाबो 1 लाख गोजौ वाव क्रिटि अन बिकासा हेल' जुनि ब्र'नो
ओमफ्राय जोमावा हाइद खालामगोन बि ओखि ब्लु बोखारनाङा अखेनो दिबयसा बाजै हायनासिया सासे फिसा गोनांसो हायनासिया फिसा गोनांसो जिबनाङा अन आरोना जोमा बियोखिनि एलबियाव हाइद खालामनो मोनालै सदा खोथानो कुसुमा हायनासि नोंखौ आं जा अनोमोन आंबो अनोमोनहाय बिराद मोथो जाथारहाय क्रिटिया आब' पापि बोसोर गोदानाव खेबसे खुदुमनाया दाय गैया पापिनो दे खुदुमलायबाय था नोंहा सोर सोरजों खुदुमो हले सिसि केमेराया दंगासिनो क्रिटि जिउनाङा मिनिबाय आरोना बिकासआ ओइ जनिब्र हायनासिया सिख्लासोलैनो सिख्लासोथ' आरो बेयालाय मा गथ' गोनां होनलायखो गोदाव न'आव फैनानै जल्दि चेक खालामफैदोसो नोङो गारि लानानै नागिरदो अबे जायगानि मा जायगानि हेलाबासो आङो क्लियार गोसोफोरा एसे थान्दा मोनसिगोन गोसोआ आंहा उथु जानानै दं उसुखुथु जनि न'आव माम्बार फै गारि चेक खालामफै अबे जायगानि अबे माबानि आं हेलाबासो गोसोफोरा सान्थि जासिगोन होनदो एलपिआव नङाबा आंना खर'आ जानाय नंला बिदिबा दिबयसा हायनासि दानो कल खालाम बाजैनो जिउनाङा अन्थाइ मुगानि सैनाय जालायबाय नै महाराजा जोंना कुसुमा क्रिटि बर' लोङाखै नामा होनना मिनिबाय जोमावा हायनासिया मालाबाबो कल रायलायनो हाया ओखि सना हायनासिया र' आंहा मोनसे सोरनिबा खोथा खोनाबावदोंहाय रजिना माया खिथादोंना बुंथ'ला आं एलबियाव र' ओमफ्राय क्रिटिया आब'खौसो मोनांगाबाय बिदिसा फैदों जोंहा मस्ट वेलकाम हेपि निउ इयार होनदों आरोना सेम टु इउ बिदिसाफोराव वेलकाम दिबयसा बे बाजै हायनासिखौ सिख्लाबा हाबा लानोसै जालायबाय नै फाग्लाया बेहाबो हाबा लानोसैनो गथ' गोनांबो होनो दं सिख्लाबा हाबा लानोसैबो जालायबाय थैखागोन नोंजोंहाय कुसुमा क्रिटि दागाब सनानो बिकासआ हायनासिया सिख्लाखाय रायज्लायनो लाजियोनो कुसुमा क्रिटि जेदिखौ गोसोखांदों नामानो खांखागोन साउथ करियाना मा होनखो जोमाव एन्ड दि बयस खोनासं नोंसोर जुदि सासे मानसिया सासे सिख्लाखौ नंखाय रावजों नंखाय फावै बरनाम खालामनोब्ला बिनि दाया बिनि साजाया मा जायो बेखौथ' मिन्थिखायो दा सैमा दाहोनाफोर होनदों बेबो मोनसे खोथा जाहैबाय पइन्टनि खोथा जाहैबाय बेबो जोमावा हायालै बियोखि हायनासिया कल खालामनो क्रिटिया आं लोंनो हायालै आब' लोंनो सानबाबोनो मानो मा पार्टि जागोन बेलाय थोस जुसजों स्प्राइटजों दिबयसा हायनासि दम दंब्ला कल खालाम बिबाजैनावनो बेखौनोथ'हाय ओमफ्राय क्रिटिया आब' कुसुम होनना मिनिबाय दिबयसा हायनासिया गथ' गोनांसो जालायबाय बेहा दसेनो गथ' गोनां होनो दसेनो सिख्लाबा हाबा लानोसै नोंबो मा जाखो मानसियालाय गलमालसो खालामजोब्बाय बे आंखौ खर'फोरखौ नोंसोरो कुसुमाबा क्रिटि एसे लोंना होनांगौ बोसोर गोदानावनो जोमावा हायनासि गियालै आं नंखाय नङा नों सैथोब्ला एलबि होदोनो साउदा मा जोमाव बिबाजै माथो नों बिबाजै गामियाव केस नांना दंनो थांनो हायि होनलायबाय आरोना दिबयसा हायनासि सैमा आं गिया दंब्ला फै आंनि खाथियावनो इबिया मिनिबाय जोंना क्रिटिया आं हाथारला आब' दासान्दि उदैयाबो सुग गैया गेस जाना आदसा बिदिसो आरो घटनाया बानलु जायोदां नोंबो दिबयसा हायनासि सैमा मादारसुट जालायबाय आरोना कुसुमा क्रिटि बोसोर गोदाननि रासिन जादों दां गोसोखांनाया होनदों जोमावा जेनेबा हिनजाव मानसिया बिदि कमेन्ट खालामो नामा दे बियो खिन्दों बेबोथ' जाबाय
मोनसे खोथा दिबयसा हायनासि दम दंब्ला लोगो हमनो एबिया क्रिटि सना मा ओंख्रि जाखो सनानो सावदा बिबाजैनि थगायना लिंहरनानै गावहासो बिबाजैजों थाफायोना हरसे थाफायो नों गुन्दा सालानो क्रिटिया लै आब' साबधान दुब दुब होनदों दुब दुब सफैगासिनो होननानै मिनिबाय आरोना क्रिटिया एबि लाफा अमा सनानो दिबया हायनासि आं रावखौबो गिया दे सैमानि जिबौनि थै लोंग्रानो जोंहा एबिया दंफे गालिया खारबाय नामा मालायनि प्रफाइल नेम लाना गिदिंबायग्रा सोर बेनो आदसा जोमावा रुपनाल गुन्दानो सावदा दिबय सोर सैमा नोंलाय नोंबो जोमाव बादि गुन्दा नामानो एबिया क्रिटि सना गोथाव देनो ओमफ्राय क्रिटिया गाबोन मिरामिस ओंखायनो जाखाबाय अमा नङाबा आंनावहाय जाबावगौमोन आङो होमबा गाबोन मिरामिस ना आंहाबो दिबयसा हायनासि नोंखौबो थै लोंगोननो हायनासि गुन्दा जालायबाय आरोना दिबयसा जोमावा मानखो रुपनाल गुन्दा साला फन नाम्बार होजोबगोन नोंनि भिडिअ कल रायलायनाय आपलड होजोबगोन खेलानो होलाय देलाय आं नायनो सोर बेयो दिबयसा हायनासि गुन्दा सैमा लाजि रोङैनो टेन बजे में रखेगा गाइस मैं अभी 10-20 मिनट रखेगा एलबी 20 मिनिट दोनसै आरोना क्रिटिया एबि सना बा फै आइपवालियाव आदसा 5 तारिखआव लिंहरखुमालायदों आसोला सारखुना अय सैमाफोर नोंस्रा आंनि नाम लायाब्ला गोजोनला नामा होनो दिबयसा हायनासि गुन्दा सैमा नों लाजिया हो बिगुरनो जोमावा हायनासि रुपनाल गुन्दा नोंनि नाम्बारखौ होगोन भिडिअ कल दाखालि ओरैनो रायलायफैदोंमोन नामा आं खेलानो सावदा एलबि दोनदो बे सैमाफोरनि खोथा खोनासंबाय थायो नामा आब'नो दोनसै आं 10 बाजियाव दोनसै र' एबिया क्रिटि सना एसेम सम मोनबा दे जिउ आंनि होनलायबाय आरोना जोमावा नोंसो एग्रां फैदों रुपनाल गुन्दा हायनासि नाम लाना नै होनदों दिबयसा हायनासि नों अन'नि एलबियाव बेलेग नाम लाना दा बेलेग नाम लाना फैबाय गुन्दानो क्रिटिया जोमावा दोननो नाङा बियो खि आं दं हायनासि रुपनाल गुन्दा होनदों कपिराइट फैजोबसिगोन टें टें दामगासिनोहाय खाथियाव पार्टि जानाय दङ दिबयसा हायनासि सैमा गुन्दा जालायबाय आरोना दिबयसा बिबाजै दोननो नाङा जालायबाय आरोना आंबो खि खम दोनलायबावथारा आंहाबो र' 10 बाजियाव दोनसै आं ओरैनोबा एलबि होनो मोनाखै दिनै क्रिटिया बारा जाबायना दहाय लिंनाया नों दहाय एगारनाया नों होनना मिनिबाय मा होनखो जोमावा प्रानजितनिफ्राय बेसे जानायनो सावदा नोंसोरखौ मा होनना बुंबावनो नोंसोर जाबाय खरे गैयै सैमानि बांसिन अक्सिजेन मा होनखो सैमानिफ्राय बांसिन अक्सिजेन ना मा होनखो दिबयसा हायनासि नोंखौ सोखोदोंनो मा होनखो
सोंदोंमोन सिनो गियो बे जनिया होनदों। साउदा मा आब' नों बेसोरखौ बांसिन अनो ना सापर्ट होयो बुंलाय होनदों। मा आब' आं बेसोरखौ बांसिन अनो ना सापर्ट होयो बुंलाय होनदों। बुजियासै आं। आंना बुजियासै आं। ओमफ्राय कृति आखाइ हरबाय दिबयसा हायासै सैमा साला जालायबाय आरोना। कुसुमाबो मिनिबाय आरोना। ओमफ्राय साउदा दि बयस गुन्दा साला बिमानि फिसायनो। कृतिया अन र' होनदों आरो जोमावा नों फन रायलायनो हायालै रुपनालनो। आंखौ खर'खौ सा गिदिंहोजोबसिगोन नोंसोर साथामबो। हायनासि दिबयस आरो माबा जोमाव साथामबो आंखौ गलमाल खालामजोब्बाय आंना ब्रेना एकदम थास नांलाबायगासिनो आरो इथिं सौदावहां इथिं सौदावलाय इथिं थांहां जागासिनो। आब' कुसुमा मिनिगासिनो दिबयसा हायनासि नोंखौ साला गुन्दा हिनजावनि नेम लाना एलबि गिदिंग्रानो। जोमावा बियोखि नाम्बार ला आंनि लालाय आंनि होनदों आरोना 69। आदसा एबिया नै दुखु कृतिया लाइक होनबाय थेंक इउ स' माच। दासो लाइक होदों नोङो। साउदा आं बुंदे जि मा बिसोरो नोंनि बिराद बेस्ट फ्रेन्ड नामा होनदों। बेस्ट फ्रेन्ड नङाहाय एलपियावलाय बयबो सापर्ट होलायो आरोना। आंबो थाङो आंनावबो फैयो नोंबो फैयो नोंखौबो जा अनखायोमोन आरोना। ओमफ्राय आं दाउट जानानै दं आंबो इसोरबो दै नोंसोर साथामखौ आं दाउट जानानै दं। जोमाव ओमफ्राय दिबयस ओमफ्राय हायनासे साथामखौ आरोना। हायनासे सैमा बिमा जों गुन्दा उन्दुग्रानो कृतिमोन। दिबयसा हायनासे गुन्दा साला जिबनाङा मिनिगासिनो कृतिया दे बे आइदिसो होनबाय माया आइदि। जोमावा खोन्थाजोबगोन आं बिहोखि वाट्सएपआव हरजोबगोन बे हायनासेखौनो। साउदा सैमा दिबयस साला सोरबा हिनजाव फाग्ला सोरखौबा गुन्दा गांसे थैगोन नोंनो। दिबयसा हायनासे सैमा अय बिगुर बिमाजों दिबयसा हायनासे आलासि दोनबाय मुबारक फैदों जोंहा मस्ट वेलकाम हेपि निउ इयारनो जोंहा हेपि निउ इयार काश्मिर बबेनि फैखोनो काश्मिर। हायनासे उन्दासै मा होनबाय दिबयसा ओमफ्राय जिबनाङा अके जालायबाय आरोना। आयौ गैला माथो मानसिफोरानो दोनांसिगोन दा। दोनसै ने सनाफोर राखिफोर दोनसै दे। बाय लादो दे सोर दंबावोमोनहाय। साउदा सासे सिख्लाखौ नंखाय रावै नंखाय फावै बदनाम होब्ला बिनि साजाया मा जायो नों मोजाङैनो मिथिखायो ना जा पुलिस मा घन्टा जाखोनो। बेबायदि हायनासे नों लाजिया हो फिन जुट ना मा होनखो 5 मिनिट 20 लाइक अके बे होनदों थेंक इउ स' माच। जोमावा रकमाल हायनासेजों मानो फैनो हायाखै गुन्दानो। दिबयसा हायनासे आदारसो लाजि रोङै सैमा बुंग्रानो। डिउटि गैया दिबयस नोंहा। आं दोनसै खोमाहाय सनाफोर जा उन्दुनो ओंखारबाय आंखौ। बाय लादो दे। लाबाय दिबयसा बे बाजै गैया होनो माया गैया डिउटि गैया बाय अके बायलै देबिनो अके। हायनासेया जालायबाय आरोना माबा दिबयसा जिबनाङा हायनासे फिन होनबाय
जिमाव अनलि सिमेन्टल' हरजोबगोन फाइनान्सनि सोमोन्दै आदसा दिनै बाय बाय लादो सनाबार गुड नाइट बाय बाय थेंक इउ हा बाय बाय दे जोंहा दोनसै थेंक इउ अल बाय बाय जिबनां दि जे हायनोसै ओमफ्राय सोर दंबावोमोन थेंक इउ गुड नाइट बाय बाय फिल्मी लेंगे जिबनां बाय बाय